Btc सरखा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों परबतजरानि काजिगाव नब्लाङाव सेक रानदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव नब्लाङाव दिनै 1 नं परबतजरा बियाबनि सिङाव थानाय जौगाखां खोन्दोनि महामाया, दिबिथला आरो रुपसि बे मोनथाम जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय गावसुंथा हानजाफोरनो 25,000 राङै गासै मोन 87 हानजाफोरनो सेकखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि बे सेक राननाय हाबाफारियाव जौगाखां खोन्दोनि फारियै दिबिथलानि बिडिअ गबिन्द कलिता आरो रुपसिनि बिडिअ श्राबणी बर'मोनहा बाहागो लायो। परबतजरा महकुमानि TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारिया आफादगिरि मासि लानानै सामलायनाय दिनैनि सेक राननाय हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि आइजो आफादनि नेहाथारि मुर्शिदा बेगम आरो परबतजरा इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेनजित ब्रह्मजों लोगोसे राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे सेक राननायाथ' माने इलेक्शन मेनिफेस्ट'आवनो दंखायोमोन जोंनि इउपिपिएल दोलोनि जायनाखि इलेक्शन मेनिफेस्ट' बेहाय इउपिपिएलनि सरकार जुदि जायोबा मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो रेजिस्टार्ड सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 करि होगोन होननानै। दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै 25,000 करि होग्रोबाय। दा परबतजरा हिसाबै 80टा सेल्फ हेल्प ग्रुपा मोनदों, सिलेक्शन जादों। दा 25,000 करि होबाय प्रथम किस्ति बियो। सेकेन्ड किस्ति 25,000 होगोन, ओमफ्राय थार्ड किस्ति 25,000 होगोन। दा खोथाया जाहैबाय मा इउपिपिएलआ जेरै कमिटमेन्ट होदोंमोन दा बेखौ मावफुंदों। दा जिहेतु खनसेनो 75,000 होनायनि जों माबाखौ लायाखै, खारन सेल्फ हेल्प ग्रुपखौ खामानि मावहोनांगोन आरो खामानि मावहोनांगोनबा फरजायख्रुमै थांनांगोन स्टेप बाय स्टेप। बेखायनो 25,000खौ होग्रोदों दिनै फार्स्ट किस्तियाव। ओमफ्राय सेकेन्ड किस्ति फैगासिनो दङ। खोब सम्भब जानुवारिहालागै जाहैगोन सेकेन्ड किस्तिया। जा बुंनांगौ बुंखाजोब्बाय। दा बुंनाया बेनो सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' माबा मोनसे मावनोसो दादों नालाय। दा 25,000खौ राननानै जानो मोननाय नङा। सोरबाया जुदि राननानै जादोंबा बे सेकेन्ड किस्ति मोननाय नङा। दा बेखायनो आं दहायबो बुंदों, आं बुंनांगौआवहाय फरिले पास न फरिले फेल होननानै। 25,000जों जायफ्रा खामानि मावगोन बिसोर 25,000 आरो सेकेन्ड किस्ति मोनबावगोन। आरो बेजों खामानि जाबावबा प्रग्रेस रिपर्टखौ नायनानै आरो 25,000 होबावगोन जोंनि सरकारा। दा बेखिनि। गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एंड मैनेजमेंटआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर डाइट कलेजनि साखाथि क'क्राझार बागेसायाव थानाय गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एंड मैनेजमेंटआव इलेक्ट्रिशियन आरो कम्पिउटार ऑपरेटर आरो प्रोग्रामिंग एसिस्टेंट कोर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। इलेक्ट्रिशियन कोर्सनि थाखाय मोन 20 आरो COPA कोर्सनि थाखाय मोन 48ल' मासि दं। बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 9864770127।